मागो दमासिनि गाहाम हामलायथिखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। जोङो नैबे जोंनि नामजायफारा गामियाव बोसोरफ्रामबो मागो दमासि फोरबो बेखौ फालिबोबाय थानाय जादों। बेखौ बबे समनिफ्राय फालिबोनाय जों बेखौ थारै बुंनो हायाबाबो बेखौ जों बुंनो हायो, जोंनि आजै आजौ बै गोदो समनिफ्रायनो बेखौ फालिबोबाय थानाय जादों आरो दा दिनैसिमबो जों फालिदों आरो फालिलांबाय थागोन। जों बेखौ थारै बुंनो हायो। आरो बे मागो दमासि फोरबोआ बे जोंनि बर'निल' नङा, आसामनिनो मोनसे रंजाथाइ फोरबो। बेखौ जोङो बोसोरफ्रामबो जोबोद गाजा गोमजायै फालिनाय जायो। बेयाव माने जानाय लोंनायाव एसे जानाय लोंनाय बानायनाय जायो, जेरै फिथा, एन्थाब, सिथाव, बायदि रोखोमनि जानाय जों बे मागो दमासियाव बानायनाय जायो। मानो होनबा जोंहा बर' हारिया माने आबाद मावनानै जाग्रा हारि जों बुंनो हायो। बेनिखायनो जों बे समाव माने मा माइ बे सिबिं बेबायदिनो बायदि रोखोमनि आबादखौ जों बे समाव गासिबो मोननो हायो। बेनिखायनो जानाय लोंनायाव एसे बारा जायो, बेबायदि बानायनानै जानाय जायो। आरो जों लोगोसे जों बेलांगुर सावनाय बे हाबाफारिखौ जोङो हाबाफारिया माने मा सानाव ओरैनो बे बेलांगुर सावनायजों लोगोसे माबाफोर हाबाजों लोगोसे जोङो बिदिनो जानाय लोंनाय बेथ' थाखाबाय। ओमफ्राय जों हरसे रंजानाय जायो, मोसानाय जायो। गामिनि बे सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' गासिबो बेयाव ज' जाफैनानै माने मोनायाव जों रंजानाय जायो। बिनि उनाव जोङो अखानायै जानुवारिनि 15नि जों 12था समाव हरनि 12 रिंगायाव जोङो दायना मोनसे दै जिङाव बानायनाय जायो बेलांगुर, बेखौ सावनाय जायो। बेखौ सावखांनायनि उनाव जोङो नैबे बेयाव बेलांगुर बानायनाय जादों, बेखौ जों जेरै राजा रानि बे फिसाजो फिसाला लावखार जों बेबायदि बानायो मोनबा। बेखौ जोङो माने दायनाखौ सावखांनायनि उनाव दुगैखांनायनि उनाव जोङो हरनि 2-3 रिंगासोआव जों बेखौ सावनाय जायो। आरो बेखौ सावनायाव जोङो मा जेरै जोंनि जानाय बानायनाय जेरै फिथा, एन्थाब, सिथाव बेखौ जोङो बावग्रो गोथारै जानायनि जायालासिनो जोङो बावग्रोनाय जायो। बेजों लोगोसे फिथाइ सामथाइ बायदिसिना जों बावनाय जायो। बे बावखांनायनि उनावसो जों मा बे फिथा, एन्थाब, सिथाव बेफोरखौ जानाय जायो। आरो बेबायदिनो गाजा गोमजायै बे बेलांगुरखौबो जों सावनाय जायो। फोरबोनि थाखाय सिगां बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। जोंनिया मागो दमासिखौ नामजायफारा गामियाव ओरैबायदि खुसियै फालियो। जोंनिया नामजायफारा गामियाव मागो फोरबोखौ बिराद मोजाङैनो खुङो रंजा बाजायै। दा मोनायाव दिनै बेयाव बेलांगुर हुंदों, बे जायगायाव बेलांगुर हुंनानै दा मोनायाव हरनि 12थाबा मोनसे दायना खुङो दै जिङाव। बे दायनाखौ सावखांनायनि उनावहाय बयबो ज' दुगैयै लोबैयै फैनानै नैबे गोथार जायगायाव जेन'बा राजा रानि खुंनाय जायगायाव फैनानै बिबार बावफैयो, लाइजौ बिलाइ होगोन, गय फाथै होगोन, प्रसाद मुथा होगोन। ओमफ्राय जों देनाय एन्थाब फिथा सिथावखौ गोथारैनो जायालासिनो होफैनानै जेवारि बाथि सावगोन, धुप धुना सावगोन, खुलुमनानै सासे पुरहित लानानै रायसंनानै सावो बेलांगुरखौ। बिनि उनावहाय सोरबाफोर एसे एनै डनेसन होफैनानै बोर बिफैयो, सोरबा फरायनायनि, सोरबा साख्रिनि, बेनि थाखाय सोरबा सन्ताननि, बेफोरबायदि बोर बिनायखौ जोङो बेलांगुरखौ जेला सावो, सावनानै जेला बेलांगुरनिफ्राय मोनसे माबा बेरोना, बे बेरनायखौ जै होयै होयै जोङो बोर होयो। बिनि उनावहाय सावखांनानै जोबनायाव राजा रानिनि माबायाव थफि हमहोनाय दङ, बे गोलैयोबा बयबो फोथा लायो, फोथालाय बोर लानानै जोङो बिनिफ्राय बिदाय जायो। दङ साख्रि मोननायबो दङ, दिनै अनेक दान होफैदों। दिनै सिगां मोननायनि थांनाय बोसोराव बोर बिनानै मोनबाय, मोननानै नै एबार बोसोराव दान होफैबाय, सोरबा माइरं होफैबाय, बेदर होफैदों, बेयाव जाग्राफोरनो। आरो दा मोनायाव रंजागोन बाजागोन नालाय बेयाव जाग्रोनो थाखाय होफैबाय, दान होफैबाय, मैगं होफैदों, कफि होफैदों, आलु होफैदों। आरो सोरबा सोरबा बिनायनि थाखायबो जाफुंथों होननानै आरो होफैग्रोबाय आरो सिगां एडभान्स। आरो बिनि उनावहाय नेक्स्ट बोसोराव जुदि जाफुङोबा आरो होफैबावसिगोन। बेबायदिनो बिनि गेजेरजों जोङो बोसोरे बोसोरे बेबायदिनो खुंबाय थायो आरो खुंलांबाय थागोन थांजासिमाव। आरो जोंनि गैयाबाबो जोंनि उनावहाय जोंनि फिसा फिसौफ्राबो बेबायदिनो खुंबोबाय थागोन आरो खुंलांगोनबो। फार्स्टआव जोंनिया बेबायदिनो ओरैबायदि रंजा बाजायैनो जोंहा गोजोन खौसेथि फैयो। गोजोन खौसेथि लानानैनो जों गामिखौ मोनसे गद हिसाबै जोङो माबायो आरो गोजोननाय लाबोनानै रंजा बाजा जानानै गाबोन सोरांबा 1 थारिखआव रायजोयैनो बयबो। फैनानै ज' जाय न'खराव साबैसे दं फैनानै बिदिनो जानाय लोंनाय खुङो आरो 1 थारिखआव, मागोनि 1 थारिख खालि। जोङो मागो फोरबोखौ बेबायदिनो सिगांनिफ्रायनो खुंबोबाय थादों। बे जायगायावनो जोङो जोंनि आसार खान्थिखौ, बर'नि नेम खान्थिखौ देखायनो थाखाय जोङो जायगायावनो सौवो, अन देनानै जोङो सिबिङाव सिनि होयो, सोरबा मेथाइ गुर होयो, बेबायदि देनानै जोङो एवो। बर'नि नेम हिसाबै जों हिनजाव मानसिफ्रा बेखौ देनांगौखा, बर' हिनजावफ्रानो बिदिखौ देनानै एवनो रोंबासो बर' हिनजावनि गुन थायो। ओंखायनो जोङो देखायो समाजाव रानना होयो, माने जायनो फैयो बेनोबो होयो जानो। जोङो एवखांनानै जेनेबा जाय फैयो बेनोबो जानो होयो राननानै।